आं नोंथांमोननो खोन्थागोन दसेनि उनाव बुहुत नांज्लायनाय जादों काउन्टारनि स्टाफजों आंहा। दायो थांफिनगासिनो फादार आरो माखासे स्टाफफोरा आंखौहाय गेटसिमहालागै दोनफैदों आरोना। थांसै डन बस्क' इउनिभारसिटिनिफ्राय थांनानै दायो एयारपर्टआव थांसै 5 मिनिट्स ना बेसेबांबा लायोनो एयारपर्टआवहाय। आरे बिसोरो बेस्राफोर आंखौ दोनग्राफ्रा। एंट्री एग्जिट কৰিব লাগে নেকি? এক্সিট কৰিব লাগিব? নালাগে ন? থেংক ইউ। थांसै फादारफोर ओमफ्राय स्टाफफोरा दोनफैदों आंखौहाय डन बस्क' इउनिभारसिटिनिफ्राय एयारपर्ट थांगासिनो। अ मम्मी ए बिजोंसो बिजों दसेनो मोनहैगोन। बाबा बेटारि गारिजोंसो बेजोंनो 5 मिनिट्स जागोन। हमें उठाना पड़ेगा नहीं कोई लानांगौ कोई लानांगौ मा होमबा सुवा बिदि लानांगौ होमबा सुवा हेन्डबेग जाबायना इयो दे नानिमोन थांसै थेंक इउ दे थेंक इउ मोजां माव दे हा बेवहाय फुथुनायसै नोंखौ औ नों थिखोनो हानाय नङा दां ने दे नानि थांसै थेंक इउ बाय बेयाव गाखोखांनानैसो माबानोसै जाबाय 5 मिनिट्स लायो ना मा होनदों एसे स्पिडा खम ना आरामसे मेल्ला टाइम दङ आंना हा only 40 টাকা वाव हा ও এজনই যাম এজন যাব সিট না ফলো হয়ে গেল হ্যাঁ সিট না ফলো হয়ে গেল একো নহয় বেলেগক উঠাব বিচাৰিছা নালাগে উঠাব মোৰ ফ্লাইট আছে নহয় দেৰি হৈ যাব হা 100 টাকা ঠিক আছে বাই বাই থ্যাংক ইউ on the way to Guwahati airport मोनफैबाय एयारपर्टआव दायो लागेज चेक इन खालामनोसै मा होनो आं आगोलाव जेरै खिन्थानाय बायदि सेम रिपिट खालामगासिनो आङो लाइक जायफ्रा गोदान बिथांमोना मिथियाबो जानो हानाय गाखोबाय थाग्राफ्राथ' मिथिखायो गावबागाव फ्लाइटनि गावबागाव काउन्टार थायो जेरै आं एयार इन्डिया एक्सप्रेस नालाय आंनि फ्लाइटआ स' आं एयार इन्डिया एक्सप्रेसनि काउन्टाराव दंफैयो नैबेयावहाय ओमफ्राय बयहाबो बेलेग बेलेग काउन्टार थायो आरोना बैथिंजायनो इन्डिग' बहुत रोखोमनि फ्लाइटफोरनि गावबागाव दंजोबो आरो स' बिदिनो एयारपर्टआव फैबा गावबागाव एयारलाइननि काउन्टारावहाय चेक इन खालामनांगौ बेयाव लिरनाय दं नोंनि चेक इन लागेज जे लागेजखौ नोङो माबायाव हरगोन नैबे बेगखौ ट्रलि गिदिरखौ बेयावहाय पावार बेंक बायदिसिना जिखुनु इलेक्ट्रनिक बुस्थुआ बेयाव थानाङा होननानै बुंदों आरोना बर्डिं पास मोनबा ओमफ्राय बे लागेज टेगखौ मालाबाबो खोमानो नाङा बायसान्स लागेजआ गोमायोबा बे लागेज टेगआ थाबोला नोंथांनि लागेजखौ नागिरनो थाखाय इजि जायो आरोना एन्ड देन नेक्स्ट प्रसेस आं नोंथांमोननो खोन्थागोन दसेनि उनाव बुहुत नांज्लायनाय जादों काउन्टारनि स्टाफजों आंहा जेसेनो फिसा फिसा एयारपर्ट एसेनो बुहुत माबा खालामो माने मोनफ्रोमबो सेरसे आधा केजिखौबो एक्सट्रा लानो होआ फिसा फिसा एयारपर्टआव गिदिर गिदिर एयारपर्टआव बेफोरनि जेबो प्रब्लेम गैया आरोना जेसेनो फिसा एयारपर्ट एसेनो बिराद प्रब्लेम खालामो सेरसेखौबो एक्सट्रा होआ गुवाहाटी एयारपर्टआव सोरबाफोर फैयोबा मोनथिनानै लाखा सेरसेबाबो बिसोरो एक्सट्रा होआ सोरबा लोगोजों ट्राभेल खालामदोंबा सासेखौ बाहेरायाव दोनथ'नानै नैबेफोरबायदि फिसा बिला बेगफोरखौहाय बिसोरनो देखायालासे नोङो लोगोनो होलांनानै थां नङाबा बेखौबो सुखायो जोंनि बायदि गिदिर गिदिर एयारपर्टफोराव बिदि हेन्ड बेगखौ सुवा हिन्जावफोरनि हेन्ड बेगखौ ओमफ्राय गुवाहाटी बायदि एयारपर्टआव सुयो ओंखायनो सोरबाफोर गुवाहाटीनिफ्राय फ्लाइ खालामोबा बेफोरबायदि बेगखौ सोरबा लोगोनो होलांनानै थां मानो होनबा काउन्टाराव थांबा बिसोरो बेखौबो सुनानै बिनिबो एक्सट्रा फैसा लानो नागिरो आरोना ओंखायनो नोंथांमोना स्मार्ट जानांगोन आरो फ्लाइटआव बिरनोबा बिसोरो स्टाफफोरा ओरैबायदि स्मार्ट ओरैबायदि बुंनो गोरोंखा आरो आधा केजिबाबो फैसा होनांगौ मानांगौ होनो
होनाङा इसोरनो फैसा नोंथांमोना जा सासे लोगोखौ गालांथ'नानै बेफोरबायदि बेगफोरखौ जेसेनो बारा जागोन बेगाव बेगनिफ्राय दिहुननानै बे मोनसे हेन्ड बेग बिदि लाखा आरोना बेवहाय नोङो सोनानैहाय गालांथ'बानो जाबाय खनसे बिसोरो लागै सुखांबाथाय आरो सिकिउरिटियाव बेखौ सुफिना आरोना बिदि दै बथल लाबोबाबो लोंनानै देखायनांगौ दै बिसोरो दै नङा माबा मोनसे बुस्थु होननानै सानो मोनफ्रोमबो लिकुइडफोरा मोनसे मोनसे चेक खालामगासिनो आङो चेक इन लागेजाव सोआखैमोन नालाय हेन्ड लागेजाव लादोंमोन ओंखायनो मोनफ्रोमबो एयारपर्टनि बेलेग बेलेग रुल्सलाय माखासे एयारपर्टनि बेफोरखौ चेक खालामा ओमफ्राय गुवाहाटियाव बिराद चेक खालामो फानलु आसार बायदिसिना बेफोरखौबो लानो होखाया गुवाहाटियाव ओरैबायदि स्ट्रिक्टखा बेयाव आंनि दै बथल ओमफ्राय माखासे लिकुइडनि बुस्थुफोर दङ बेफोरखौहाय डाबल स्केन खालामगासिनो आरोना बिसोरो मोनसे मोनसे दिहुनजोबनानै